नै लोगोफोरजों दा हाग्रा बारियाव दंफैयो जाहार बारियाव माने नै कनफेरा बिफां जावखुगासिनो नैलाय मा आइदै हा इखौ गार' ट्रेन्जार गोलोमजोब्बाय नैलाय इयाव माखासे जावखांखांबाय आरो ओमफ्राय माथि गालदेबबो लादों नै खिफिबावबायलै नैलाय खिफिगुलायबाय जावैनो नैलाय कनफेरा बिफाङा कनफेरा मोनने ओं कनफेरा नै जा मोजां नै नोंसोरनो नांगौबा नै बे बेदरखौ मस्ला मस्ला मा होनो मस्ला खालामो नामा मुलि जायोनो मुलि ओमफ्राय नै माथि गालदेबा नै माथि गालदाब ओइफोरथिं गैया बुदो जि थाम्फै दङ नै जाहार एकदमबारे हाग्रा अयथासार गोलोमबाय आं ओइ नै देन्जार गोलोमबाय हा र' नै बैथिं फैबावदो जासिगोन ने बारा बुरजा नांलालै माथि गालदेब नागिरनोसै एबार माथि गालदेब थांसै नै जाहाराव हाबदों जों बै बन बैग्रि बिफां दं अहा बे जानोबा नै फिथाइ थायदों बन बैग्रिया बे फिथाइया जाजायो गोदै आरामथार अहा औ मुलि होयोसो बिराद मोजां मुलिनि फिथाइ आरामथार गोदै आरो जानो ओमफ्राय आं दैल'ल' मोनो गोबा नांखायो जालालै बेखौ एसे थांसै जालाबा नै हाग्रा गोथौथिं फैथारबाय जोङो माथि गालदाब खानो खेरावबो गैया जों साथामल' बहाय बानायनायालाय खासि गोजौथारलै बहाथो माथि गालदेबा मोनासै माथो नै इयाव दङ नै कनफेराया नै बुरजाथार एलाय नै बिलाइ गांलाबा कनफेराया बेसे बांसिन माथि गालदेबा नै फुगासिनो नै जौबाय ओइ जौबाबो जायाखायोना ने बिखौलाय जौबाबो जाखायोना बिलाइखौल'सो जाखायो दा बोरायथार ने बोरायबायलै ओइ दे फुदो माथि गालदेब खाखांनानै मेंजोब्बायलै बबेबा हाग्रा गुदुजों फैबाय लामाया गैला आयौ ओंखारबायलै जिरायनोसै मा दसे दे जिरायनोसै दे हाला आङो जिरायनोसै नागिरो मेंगुलायबाय ने एखेबारे नै जेबो गैया आरो नांगोलफाङा दंमोन अबेथिं थाखो नांगोल लाफा सायख'आ बै मा थाइजौ बिफांनो मा बै गोजौआ जानो लामाया नै बोर जाबावखो होनबासै आगोल जालाङो बबेथिंबो थांसै नामा ओइ जों मैया फैनायखौ नुहुरबाय लामाखौ बै लामायानोसै बेजोंनो मोनहैबाय बेयावनो बांसिन दंसै बेथिंजाय गैया समफेराबो गैया माथि गालदेबबो गैया बुरायबायलै बाला मा सेन्देलानो सोरखिबायलै नै गाइसमोन सेन्देलानो सोरखिबाय आथिङाव ख्रोब हाबबाय आंनाव जवाखै नै मायदि सोरखिदों देन्जार गोरा सेन्देल खौसि जालायदों आथिङाव थ्रोब हाबखादों आंनाव नों मबाइलाव फन फैगासिनो नै माथि गालदाबा एसे थाब्रा दङ नै बेखौनो जों एथ' गोजान बैनिफ्राय ओरै गिदिंनानै फैबाय नैयावसो मनासो जाफैबाय नै इयो सिखियाबो गलांखो नै बेयावसो मेरला दंलाबायो दै गांबायलै जाबाय दे एबारबा थ' थांसै
सानैबो समान समान ओरै गंलायनांगौब्रा दे बे हाग्रा बारियाव नै खमथाराया नै दे मानसि गाखै गोलोमजोब्बाय मेंस'बायहाय मा हालानो आङो जिरायबाय मेंबाय आङो जिरायबाय आङो मोनसे मोनलायबाय ना बेदरखौ नांगौ बेदरखौ ला नोङो इनिया नोङो माबादो सुरनानै बोखा मनायाव सोआ लांदोब्रा हाया इनिया गुरैनाया दहायना गोराथारमोन बैथिंनिया गोराथार बेदरखौ लाजोब दे मानसि गालदेबा मुलिनो नांगौ बेदरा बेदरखौसो नांसिनगौ बेखौसो ओंख्रि मस्लायाव होजायो फानलु रोसियावबो नांगौ ना फानलु रोसियावबो औ फानलु रोसियावबो नांगौ बेखौ आयौ गिलिरथार जि गोलोमबायलै गोलोमबाय ओंखारला आङो आयौ बेखौनोबा बिराद दाम लायो हाथायाव बायबा मस्ला दखानाव दाम लासोगारो बिहरदों लांनोसै न'आव गायनानैबो होनोसै बिफाङाबो थाङो लाजोब दे आयौ गोलोमदैया सरग'लायबाय आंना लांजोबनोसै जावजोबनोसै